लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे चेनेलाव फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरफिनबाय। दिनैनि भिडिअआनो जादों आं हाबा जानो थांनो नागिरदों आरोना, बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरदों। भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना। थौदो बिदिब्ला थांबाय थानोसै दायो। आं ओंखारनानै रेडि जाखाबाय आरोना। ओरैनो फिसा हाबासो आरोना लोगोफोर, खैना लाबोनाय। ओंखारगासिनो दायो थांबाय थानोसै आरोना, नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो। ओंखारबाय थादों दायो आङो, ओंखारना रेडि जाबाय आरोना। दा थांबाय थानोसै दसे थानानै। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय आरोना, आरो हाजासे शेयार खालामनानै हो। इनियाव दङमोन, इनियावनो मा लासोदो बेगाव हाबा जानो थांदों सना, जोंहा हाबा जानो थांगोन। कहाँ जाएगा? शादी पे तुम भी जाएगा? हाँ। नमस्ते बोलो। नमस्ते। नाम क्या है? नब्यलिका। नब्यलिका। हाबा जानो थांनो ओंखारदों नै जोंहा सनायाबो, आंनि बिनानावाबो हाबा जानो थाङोनो। जों दायो ओंखारनानै रेडि जाबाय आरोना, सानैसो ओंखारबाय थादों आंनि बिबोनांफोरा, ओमफ्राय थांनोसै जमानो। नै जोंना फिसाया गारियाव जग्रोना थाबाय आरोना। तुको आबा दे टाटा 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 टाटा। नहीं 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 बने दे, नहीं टाटा टाटा दे, टाटा दे टाटा। हाबा जानो थांनि होनना बुं दे, हाबा जानो थांनि जोङो होनना बुं दे सना दे टाटा मा नायबाय थादो मा। रोंगो। लोगोफोरा ओंखारगासिनो दायो, आंनाथ' जाबायनो ओंखारनाया। दायो गारियाव जबाय आङो, गारियाव गाखोना लाबाय आरोना, थांबाय थानोसै। ओमफ्राय थांबाय थानोसै दायो। दे नायहरा माने जि दे बरा ini ke lang bawai. Nang kakian genda. Kalau ni aja nang kakian genda. Jangan terlalu ini. Muter. Coba. Ini bazi. Salah moru aja nih. Mana? Ini nari sudah mana mingbai musubai. दायो जों गासैबो थांगासिनो आरोना लोगोफोर, ओरैनो हाबा फिसा आरोना, थेवब्लाबो आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जादों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय।
Ya malah pilih-pilih malah lagi. Ya kan itu berkata. Haba मोनफैबाय दायो मोनफैबाय दायो हाबायावहाय ओमफ्राय थांनोसै आरोना खारबाय गारिनिफ्राय दे होमब्ला मोसागोन ना मोसाया हाबायाव मोसागोन ना दामान मोसानोसै आरोना हाबायाव मालायनिया हाथाय सुनै Finally जों दा एसे नमफैना दोङो What is it? What is it? Mana ke kulina onnang kan man? Ya, isi tu or kudo. Oh, tas zabai.
Lai bilai nang. Lagi yang silakan. Kena bisna kan Ini dah. ya, oh sini. Nang sore sing. Ah bina. Ini belum. Ot lamba. Makai tu ekstra. Siapa dah lagi dah. Siapa nak boleh tak sobat dah. Kurang lagi. Kurang di kau ke di balik kamu kau. Buzela. Kita dah kau dah. Dini yang sini golap ini Boroni Syagala Bikrom Boro Orbar Oka Aru Rajiku Kaki Lananui Kudum Gurini Sri Haina Boroko Juli Labai Ini fere. Ini bara Kubo Viva Kubo Dengnya kakak. Bapak aja, Pak. Kasih ke nak sabar. Apa dah? Ay, satu-satu sini sini magic ka बियो हाथाय सुनैसो आरोना फिसा हाबा ओरैनो उखा मुखा खालामब्रबनाय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो। ओंखाम जानोसै हर जाबाय नामा हर जाबाय Berani mau ber.